खुलुमबाय लोगोफोर हेलौ लाइभ फैलायबाय जोङो नै फ्रियावनो साबस्क्राइबार लालायनो फैदो दे बयबो जइन जालायनानै साबस्क्राइबार मोननो हागोन फ्रि प्रमोशन खालामना लानो हागोन फैदो दे रावबो जइन जाथ'वाखै माथो सासेबो जइन जालायदो हेलौ जइन जालायनानै साबस्क्राइबार लालायदो दे ज' फ्रियावनो साबस्क्राइबार नांगौबा लाफैदो हाय हेलौ हेलो लाइक करो जल्दी से लाइक करके चैनल में प्रमोशन ले लो फ्री में ब्लू दिया है खाने दे रहे इसका कमेंट पिन कर रहा हूँ मैं हाय हेलो ब्रो कैसे हो हेलो भाई कैसे हो ब्लू दिया क्यों दिखाई नहीं दे रहा कमेंट क्यों दिखाई नहीं दे रहा है भाई इसका डिलीट हो गया कमेंट दिखाई नहीं दे रहा है आपका हेलो जल्दी कमेंट करो ब्रो जल्दी मैं सबका ब्लू देख के देता हूँ राशि को ब्लू होना होगोन दे कमेंट खालाम बयबो बिनि कमेंट को मानो नुवाखै जेनेबा 8 minutes 10 minutes and start morning live कमेंट को नायनो हाया बिनि बयबो फैदे कमेंट खालाम बयबो हाय करो बयनिखौबो ब्लू होना होनोसै दे ब्लू होना साबस्क्राइबारल' लांफैलायदो मोनालायबाय जोंना नै दासो ओंखाम ओंख्रि संगासिनो दासो फैदों आरोना दासो फैनानै ओंखाम ओंख्रि संगासिनो जोंना रावबो कमेन्ट हराखै माथो दे कमेन्ट हरलायदो लोगोफोर बयबो कमेन्टआनो फैनो रोङाना रावबो कमेन्ट हरा हाय हेलो मानो नायजायाफालाय चेनेल नायनोनो हाया नै चेनेलखौनो भिउ खालामनो हाया गो टु चेनेल जायो नायनो हायोथ' बिदिबा बेयावबा दे बयबो लोगो जालायलाय नैबे जोंनि सुजाता कुइनआ जोंनि सेकेन्ड चेनेल लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै लालायलाय बयबो दा माबा थांबाय आरो 609 जन थांबाय
गोदानै फैनाय बा लाइकफोर खालामदो दे लाइक खालामदो ओमफ्राय माबाखौ साबस्क्राइब खालाम फारसेनो थांबाय माबोरै जाबावनांगौ जाखो लाइभ फैनाया साथामल'सै डाइरेक्ट मोनलांबाय